बाय होनबाय नोङो मामि हट थेंक यू बाय बाय मामि बाय बाय सान हाबबाय मामि सान चेट गारि लानानैसो न' खाथिबाबो बाव जोंहा बार जाफैयोना सना आयौ मा जाखोसै बेलाय जे नै खाथियाव नै खि हनै खि नै बेलाय खि नै बिलाय जे खि आरो फै खाथियाव फै खियासो दाफैखासै आंसो दाफैखा जे खि औ खि जे आया गाबावबायसो गोबोरखिखौनो गाबाय थिया नै मम'नि खाथियाव दा थांखा मम'नि खाथियाव दा थांखा ड्रेसिं साइज नुथारदों मामि मा एक्टिं जाखो बेलाय मामि नावलाय ओरै नै ओरै बानायदो रागा जोंनाय बायदि बानायदो ओरै नै मा नै सिया दासो उन्दुना सिखारदों नै सियाया मुब्रुं ब्रुं ना सिया नावलाय ओरै दे ओरै बानायदो नै Mami mosaदो दे सिया नोंनो सोरखौ नांगौ मामिखौ नांगौ नोंनो फै नाङा थाङा बे थाङा no मामिया हनै साफासो खालामदों फैगौ नै मानो गाबनांगौ जाखो हामा आवसिया हामा गाबनाङाथ' नै बिगुमानो गाखोनांगौ मागुर खुगा जाबाय गाबनाङा ना हामा सना मानो गाबनांगौ जाखो फैगौ मामिया फैगौ बिमा गोसोखांबाय सिया फैदो मामि फैदो आइदै बुयोबो बोरै मानसिया समायथारदों अरेन्ज कालारनि गस्लाजों ब्रेन्डसो गानो ना मामि ब्रेन्डसो बा बोले स्कुटारजों मैगं लायनो थिनबाय नै बिमाया बेलाय स्कुटारजों बिदानि स्कुटार न' खाथिनि बिदा लानानै फैनानै दाख्लैनिफ्रायनो दंफैयो फैनो मोनाखै दाबो ओइ स्कुटारजों थां मैगं लायदो थां मामि स्कुटारजों लायो अरेन्ज कालारा बेरथारदों मानसि गुफुरजों दा सिया एक्टिं गोरोंखौ रायज्लायनो आं खाथियाव खारगासिनो ओरैबा ओरै खारलागासिनो मियाव थाखोमालायबाय
मोखाङा नायखोमाना बोरै आयौ बोरै बोरै दे ओइ नुखाबाय बिदि थाङो केमेरा खेबनायखौ मिथिखोमाखाथारो सुन्दुरिया गरमाव बुलु गोग्लैगोन ना मागोन जेबो गिखायानो सिया माबायदि गाखोदों नै सिटखौनो बख'बावबायसो सिट बख'ना बिदिसो गाखोयो बेना सुखुदार फिसा मोनसेबाव ओइ मामि नों मानो बाव गाखोबाय थायो बिदि गोग्लैयो हामा सिटखौ बख'नानै गाखोनो नाङा ना सिटआव जिरायनांगौबा जारलासो नुबाय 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 गोग्लैमारसैमोन नुबाय आं होनखादोंना दुमुनो हामा दुमुनो ओंखारदो दे ओंखारदो सिटखौनो बख'नानैसो जिरायबाय थायो माबा दुमुनोलै सिया दुमुनो हामा दुमुनो मामि चिया बाय बाय सोसो इला जाबाय मामि आबै होनलाय आबौ आनै आयं गग' बौ मेव म हेलौ टिका गारि होनदो दे गालि होनलाय रायज्लायनो रोंथारबाय सिया होननो गोसोबासो होनो नङाबा होनलाबाया मेगना अबेमोनलाय मामि मेगना आरो होनथारबाय गन्थङालाय खुगायालाय मा होनो खानाया मामि खानाया ओहो रोंजोबथारबायलै सिया सुमा खानाय समलायबायलै जारलासो बिमाजों गाखोलांनो नागिरबाय नै गाखोलांनायाव सियारजों गाखोलांलायबावगोन बियो बिमाजों थांनो थाखाय आयौ रोंबायथ' सिया फेन चेन्ज खालामनांसिगोन चिचि होननाया चिनजुलि आंखौ भिडिअ खालामखाबाय दा आं दिनै बे केमेरा खेबनाय दा आंखौ जाय खेबगासिनो बेखौ आं दिनै गिटार फोरोंनो नागिरदों आरोना सुरिलिया केवाले ओमफ्राय बेखौ आंबो एफाराम रोङा जाहैबाय एसे टिउन रोङो आरोना बेखौ फोरोंनि आं दिनै माने फोरोङो नाय बे दस्रा गिटारिस्टफ्रा आलदा स्टाइलै फोरोङो आं दिनै आलदा स्टाइलै फोरोंगोन आरोना जालायनांबा सालायफानो गिटारनि स्कुलावसो जायो सालायजाया दा नायनो हागोन नै आं दामगोननि आरोना बारा जाया दे Wow. Once more. लाबोबाय सिखारिबो नङामोन थगायनानै लाबोबाय दाना माथो खांख्राइखौनो जाहोनोबो हालिया थैनायानो साबसिनसै आलदा गुबुन बांगाल हौवाजों खारखोमाखैसै बाबा शिबा अमाव दङ थपसिया खालामदोंमोन बाबा शिबखौ थपसिया खालामदोंमोन बाबा शिबखौ दिनै माबानानै खि गारनानै बेसे मोनबाय आं खि गारनानै आंना खि गारनायनि बेथनानो बेसे दिनै मास जोब्बायमोन नालाय बेलाय जोंना खि गारग्राबाबो जोङो एक्टर एक्ट्रेसनि खि गारोना सलमान खाननि खि शाहरुख खाननि खि गारनानै बेसे मोनबाय जों फैसाखौ दिनै